सखा होनखो? साखाखौ सखा होनदों। सखाखौ सोरो? नैयो। बर' रोङा नामा बेलाय? बर' रोङाथ' आरो। रोङा ना? बर'ना रोङा फालाय? बर' रोङा? बर' रोङा। हा? बारा रोङा दा। बारा रोङा? माबोरै होनदों? बारा रोङा रोङा माबोरै होनदोंमोनलाय? बर'ना रोङा होननायखौ बोरै होनदोंमोन दानि? हो? बर' बारा रोङा होनदों आरो मा। बारा रोङा ना? बारा रोङा? बर' जाना बर' रोङा मा नोङो? हो? नों होनबा बर' जाना बर' रोङा? रोङा। रोङाहाय। रोङा ना? बर' नङामोन नामासै? बर' नङामोन। मानसि नों होनबा बर' नङामोन? ओहो, आं बर' नङा होनदोंबा मिरिसोमोन आं। मेरे बेसे समनिफ्रायथ' बर' जानाय? जानो बेसननिफ्राय फैदोंमोन। मिथिया बेसे। इसोरानो मिथिया। आदसा, होमबा नों बर' नङामोन माने माथोमोन नोंलाय? हा, माथोमोन? बैसाङाखौ। बैसां इलाय माथो बर' रोंगौ दा। अ मानो आदसा, नों होनबा बैसांसोमोन ना? आदसा, नोंलाय बोरैजाय गोसथोनानै खारफाबोनाय ना नोंखौ खावना लायनायब्रा? गोसोनानैसो खारदों आरो ना। गोसथोलायनासो खारदों। आदसा, ओरैनो खै बोसोरसो गोसथोलायनायमोन नोंसोरलाय? सानसेल'सो, सानसे। सानबेसेमोन? बेसे गोबावसिम मोजां मोनलायनाय? बेसे गोबाव मोजां मोनाया दा। हा? नायदों बोराय बुरिया। बोराय बुरैया? आदसा। नायना नायदो। लायबाय। रायजाफोर। ओमफ्राय नोंबो फैबाय आरो? फैबाय आरो। फैबाय। ना फैनो गोसो गैयामोन खोमा मासे? फैदों आरो उनाव। फैनो गोसो गैयाबाबो फैबाय। होमबा माने सोरनि थिनावथो फैखो नोंलाय? बिमानियाव ना बिफानियाव? ना बिदानाव? बिदानाव? बिदानाव। बिदानाव। बिदा थिनहरबाय। बिदा थिनहरबाय। होमबा नोंनो बेखौहाय दा जेनेबा जायजों फैजोंनो बेखौ नाङामोन नामा? अबाव नाङा होनबावनो, बे लायबाय नालाय फैबाय। लायबाय नालाय फैबाय। आदसा, होमबा नोङो मामोन फार्स्टआव? मा लिरोमोन? मा लिरोमोन? फान्यां। बायां। दायो? मा होनो? दायो मा लिरो? दामिया मा लिरो होनदों? ओंखायथ' फान्यां आमार। दायो मा लिरो दायो? दा नैयाव मा लिरो होनदों इयाव? इयाव बसुमतारी लिरो। बसुमतारी लिरबाय। खै बोसोर जाखो हाबा जानाया? हाबा जानाया जाबाय दा आरो। जाबायहाय, बिस बोसोर। 20 बोसोर बारबाय दा। बारबाय ना? बारबायदां। आदसा, होमबा नों फार्स्ट समाव हाबा जायाथ' बर' रोङामोन? रोङाथ' आरो। रोङा? दासो एसे एसे रोङाबाय। एसे एसे। थुथु थाथा। थथ' थाथा। ओमफ्राय दा गथ'फ्रालाय बर' रोंना रोङा? ए, रोङो बिसोरो। ओमफ्राय मिरिलाय रोंना रोङा गथ'फ्रा? रोङो, रोंजोबो। मिरिबो रोंजोबो? बारा रोङा। बारा रोङा? माबाबो हारसाबो फरायो माबा। बे नेपालसो रोङो। नेपालसो रोङो? गथ'फोरा। गथ'फ्रा मिरि रोङा। होमबा दा नोंहा मा बिहामजो मोनबाय ना? मोनाखै। या, दा ओमफ्राय दालाय मा बिहामजोखौलाय मिसिंखौसो लाबोनो सानखो ना बर'खौ लाबोनो सानखो? माखौ गथ'फोरा मोनो? मा लाबोयो इसो बिहामजो। बिहामजो। बांगाल लाबोबाबो, हारसा लाबाबो, बर' लाबोबाबो बिहामजो ना। बिहामजो। बिहामजोथ'। आदसा, होमबा बै समावहाय नोङो होमबा फैनो गोसो गैथारामोन आरो ना? बिदानि थिननायाव फैबाय ओमफ्राय? जेनेबा ओं, जोंहा नैबे बाजैनि फंबायसो जाहैबाय। अ, बाजैनि फंबाय। होमबा नोंसोर सानजों मा जालायगोन? सोरो? नोंसोर जोङो सानजों? बिबाजै बिबोनां जाबाय। सोर बिबाजै सोर बिबोनां? आंखौ माबा बिब' जाबाय इयो। अ, बिजावजालि। जेनेबा ओइ जानद्राय जाबायब्रा। अ, बिजावजालि। आच्छा। बै नों दालाय थख्रानि। अ, ओमफ्राय नोंनालाय बबावमोन गोदो? आंनालाय इयावनोमोन। नङा, गोदो। गोदो। सिख्लायावब्रा। गोदो सिख्लाया माबायावमोन, खामरुपावमोन। खामरुपावसो। हाबा जानासो फैनाय ना हाबा जायैनि सिगां फैनाय? सिख्लायाव फैदोंबा इयाव फैखाबाय नालाय। आयाव फैखाबाय नालाय। जोंहा बिदायानो इयाव फैखाबाय नालाय। आच्छा। बेयाव फैबाय आरो। औ, बेबायदि मोनबाय। मा जालायखोलै बियालाय? साना जानो फैबाय नै जोंहा। आङो मादैमोनजों एसे रायलायबाय। बे जाहैबाय जोंना मादैया मिसिंसोमोन ना बायांमोन आरो दा फैना बर' जाफैबाय। बेसेरा फैनो गोसो गैयामोननो, बिदाया ब्रा ब्रा हरथारबाय। दाबो मालाबा खारफिनलांगोन नाब्रा नोंलाय? बुरै जाबाय। जवाइ मोनबाय। जगाय मोनबाय। मोनबायथ'। मोनबाय। होमबा सिख्ला जाबा खारफिनगौमोन? फिसा हिनजावानो सानै जाबाय, बिहामजो मोनबाय। बिहामजोसो नांगौ आरो ना। बिहामजोसो नांगौ दायो। दा बिहामजो सानै नांगौ। नांगौ। दा फिसा हिनजावा थांजोब्बाय। औ, बेनिफ्राय दायो मा होनदों नोंसिना आदाया माबोरै जायो खबरा? माबोरै होनदों बेखौ? आदा। बेंगाया। बेंगासो नाम दोनदों नोङो? बेंगासो नाम दोनदों, बेंगासो नाम दोनदों होनबा? बिदिनोसै आरो ना मावना बेंगा जायो। होनावो गासैबो। गासिबो दा दे बिराद सिखावनि उफुद्रुब जाबाय थादोंनो। नोंसिनावबो मोसौ दं? मोसौ। औ। मोसौ गैया आरो। मोसौ गैया? फानबाय। फानजोब्बाय। फानजोब्बाय, दङ आरो मासे माथाम। अ मोसौ माथो मोसौ सिखाव फैसो गारदोंनो साबियाख' मोसौआ खावना लांबा सेस। लामायाव। लामा खाथिखा नोंसिनाथ' नै खावना लांगोनबो ना। गिदिर गिदिरखौसो गावदों होनदों। गिदिर गिदिर गावदों खावदों गिदिर हिसाबै लांगोन आरो। आङो दायो मा जाहैबायना नैबे जोंहा आंनि आदै मादैमोनजोंहाय एसे रायलायबाय आङो। बे जाहैबाय गरम बाजाराव आङो दसे जिरायदोंमोन, जिरायनायावनो बिसोर रायलायनायखौ इन्टारेस्टिं मोननानै एसे आं रायलायफाबाय। बे जा मादैया जाहैबाय मिसिं, दा बर' जाबायनो। बर' जाबाय। खारफिनगोन नामा आंलाय? खारा। खारा आखौ। बुरि जाबाय। आंखौ न'आव थांफिन गारगोनबा खारला खारला। बिदिनो जागोन आरो ना। थांला होमबा। बेयावनो थैगोन, इयावनो माबागोन। बेयावनो थैगोन। आइ गारा। खाराना ओरैनो होनाया हामाथ' आरो। बारखागोन ना। खारला। ओमफ्राय आङो मैया दाख्लैहाय मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन जा बै मोसौ खावनायनि दै। जोंनावहाय मोसौ सिखावा बिराद बारा जाबाय, माने दफा दफा आरो मालाबा मास मोनथामनि गेजेराव, मालाबा 6 मासनि गेजेरावहाय सिखावा जोंनाव खावबाय थायो। बेयावहाय आङो दा नैबे भिडिअनि गेजेरजोंनो आरोबाव मोनसे मेसेज होबावनो नागिरदों आङो। दाख्लैथ' जोंहा ओरैजाय केसा खाथ'नियावहाय हालिसे लांबाय, ओमफ्राय दाख्लै आरो नैबे गोजोन फारायावबो हालिसे गोमाबाय, माने एखे मासावनो हालिनाया गोमाबाय। आरो आं अबेबा बै ओरैजाय मिसिं गामियावबो खोनाबावदों एसेबांबा हालिसे ना हालिनै गोमाबावदोंनो, बेखौ आं जेबो मिथिया। बेखायनो आङो नैबेखौनो बयनिसिमबो मेसेज होनायखि जोङो माखासे मोसौ बेफारिफोरखौबो एसे थाल लानांसिगोन। मानो होनना बुङोबा जोंनि लकेल बेफारि थानाय समावसो दायो मोसौफ्रा गोमाबाय, खिन्थु बै समावहाय जेब्ला जोंनावहाय बाहेरनि मोसौ फायखारिफोर दंमोन अब्ला जोंनाव मोसौ गोमानायफ्राबो खममोन, खिन्थु दायो माने बारानिफ्राय बारा जादों आरोखि। खिन्थु बेयो मानि थाखाय जादों बा बेयो सोरनि थाखाय जादों बेखौथ' दा आं जेबो मिथिला। थेवब्लाबो जोंनि रायजोफ्रा एसे माने हुसियार जानाया गाहामसै खि माने बेफोरबायदि गोमालायबाय थाबाथ' जानाय नङा। ओंखायनो माने जोंनि गासिबो रायजोफ्रा एसे मोजां थाल लानानै जाहाथे बैफोर मोसौ खावग्रा सिखावफोरखौहाय जों हमनो हायो नामा, जाहाथे माने हमनानै जुदि मोनोब्ला बिथांमोनखौहाय ओरैबायदि मोनसे जों माबा मोनसे पानिसमेन्ट होनो हायो नामा, जाहाथे बिथांमोनहा बैफोरबायदि सिखावखौ खावनो जाहाथे माने नेक्स्ट समावहाय खावनो सुबिदा मोनै बायदि। ओंखायनो आं बेखौनो जोंनि माखासे रायजोफोरनिसिम खावलायनाया बेनो, जाहाथे जायफ्रा दिनैसिम जेनेबा बिजनेस हिसाबै गावनि जेनेबा न'खरनि सोलिनांगौनि बेलायावहाय बेफोर खामानिखौ मावदों, थिग আছে, जेबो नङा, मानसियाथ' माबा मोनसे मावखानांगौ बिनि बेलायावहाय। थेवब्लाबो माने जायगानि मानसिफ्रा थानाय हिसाबै बरनामखौ जायगानियासो मोनगोन नालाय, मोनसे समावहाय जुदि जाय बोरैबा बायसान्स जुदि हमजाफ्लांबाय बायोबा, बेनिखायनो माने आङो खावलायनाय खि जोंनि माखासे लकेल जा बिजनेसमेन जायफ्रा माने फायखारि बिथांमोनहाबो जाहाथे माने बिराद सानै हयै हुसियारि खामानिफोरखौ बा बिजनेसखौ मावो आरोखि, जाहाथे माने सोरनिबा मावनायाव जाहाथे जोंनि बे माखासे लकेल बिजनेस लकेल फायखारिफ्रा जाहाथे हमजानाङा, बेखौनो आं खावलायबाय दानि। ओंखायनो आङो बयखौबो खावलायदोंखि सोबबो माने जोङो मोजाङै माने थानांसिगोन आरोखि। ओंखायनो आं मादैमोनजोंबो रायलायबाय। नोंसिना मोसौ दं नामा? बेसे बुरजा दं नोंसिनाव? माथाम दं, माब्रै। ए, साबि बोरैबा लांबाथाय गैलालै। ओरै दुब्लि दुब्लि लांगोन ना? नंगौथ' आरो। दुब्लि दुब्लि लांगोन। नोंसिनाथ' लामा खाथि, गारिखौ दोनबाय, बोना लाबोबाय, थिखोना लाना ब्लद। माब्रै दं। मा जागोनसै? फिसा मासे, बिमा मासे, ओमफ्राय हालिसे।